Recruitment जी मोनसे बोर्डनि गेजेरजों आसामनि गासै Provincialised कलेज बे कलेजफोराव प्रोफेसर प्रिन्सिपाल एसिस्टेंट प्रोफेसर लाइब्रेरियान बाकी स्टाफफोरनि जी मोनसे रिक्रुटमेन्टनि ड्राफ्ट पलिसि ओंखारदों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा मावफुंनो नागिरनायनि जी मोनसे प्लेनिं आरो पलिसि बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै क'क्राझारनि मीडिया फ्रेन्ड्सखौ लिंहरनानै जोङो स्ट्रंलि बिनि सायाव रिएक्शन जोङो होदों। बाथ्राया जाहैबाय जे नर्मेल जा जि पलिसि दङ प्रिन्सिपाल प्रोफेसर एसिस्टेंट प्रोफेसरनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव जे गभर्निं बडी आरो जिखिनि नमिनिफोर थायो जेफोर एक्सपार्ट थायो बे एक्सपार्टफोरखौ लानानै कलेज रिक्रुटमेन्टनि इन्टारभिउ जायो आरो बेबायदिनो गासै एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जायो जेराव लकेल इन्ट्रेस्टबो थायो आरो मेरिट इन्ट्रेस्टनि बाथ्रा फैयो गासैखौबो नायनानै गभर्निं बडिया बे खामानिफोरखौ मावो। दा आसाम कलेज बे रिक्रुटमेन्ट बोर्डनि गेजेरजों कलेज प्रोफेसरनि बा बाकी पोस्टनि जे रिक्रुटमेन्टनि जुदि बे सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट मोननानै दङ जायफोरा PhD अलरेडि मोनबाय जायफोरा रिसार्च स्कलार खालामगासिनो दङ बिनि सायावबो एडिशनेलि अतिरिक्त भाबै बिथांमोना रिक्रुटमेन्ट एग्जामाव जिरायनांगोन जेराव माखासे मार्क्स होनाय दङ आरो बे एग्जामखौ बिथांमोना क्वालिफाइ खालायोबा बा पास खालायोबासो कलेज माने प्रोफेसरनि थाखाय बिथांमोना माने जग्यताखौ मोनगोन बा बिथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन। दा बेखायनो बे सिस्टेमखौ लानानै जोङो सिगाङावबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननो सोलोंथाइ मेटारखौ लानानै जेला सावरायो जोङो 6 शिड्युलखौ बिनिफ्राय रेहाय होनांगौ गिबि बाथ्राखौ जोङो रिएक्शन होदों दाबि खालामबोदों। नैथियाव जाहैबाय जे बे जि पलिसि बे पलिसिखौनो कमप्लिटलि ड्रप खालामनानै बेखौ रिभिउ खालामनानै सिगाङाव जेरै दङमोन बे एखे पलिसिखौनो लाखिफिननांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों आसाम सरकारनिसिम जोङो खावलायदों।